लोगोफोर आं राकेश रामसियारि नैबे समाव नोंथांमोनखौ बर'सा देरहासार इउटिउब चेनेलनि जानानै बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव नैबे दुलाराय बर' फरायसा आफादा जे खुंफुंनाय गोलोम बोथोरनि जे फरायनाय बादा थामहिनबा नैबे कचिं क्लास बे कचिं क्लासखौ दिनै आं नायदिंनो फैदों आं नैबे समाव दङ हस्तिनापुर बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे जयभद्र हागजियार हाई स्कुल बेवहायनो नैबे कचिं क्लासखौ नैबे हस्तिनापुर बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहायनो खुंदों आं नैबे समाव बेनि गासै थासारिखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। Dia mana जोङो दाहारनि बुंहोनायनि जाउनाव गावनि निलामे हस्तिनापुर बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांखौ नैबे समाव कचिं क्लासाव फोरोंगिरि महरै लाबोदों दा बेवहाय नोंथाङा फोरोंनानै माबायदि मोनदों आरो फरायसाफोरा माबायदि इमप्रुभ जादों बेखौ नोंथाङा फोरमायना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जोंनि बे हस्टेलफोराव गथ'फोराथ' बुजिफ्रामनाय रखमानो ओमफ्राय फोरोंनानै जोबोद मोजां मोनदों गोसोखौबो ओमफ्राय दा बिदिनो गथ'फोरा फोरोंनाय माने बुजिदों गावसोरसो मा होनो दा गोसोनानै सामफ्रोम फैगासिनो दं आरो ओरैनो गथ'फोरा माबायदि इमप्रुभ जादों आरो माबे साबजेक्टआव ओरैनो डाउट दं बेखौ एसे फोरमायना होगोन नामा नोंथां? बाखि आंथ' मेथ्ससो लायो नालाय मेथ्सआथ' मथामथि रोङानो बिसोरो एसे बुजायना होबानो रोङो बाखि साइन्सखौथ' बे बेलेगावसो लायो नालाय साइन्सखौ एसे मिथियो आरो स' नोंथाङा दसे आंनि चेनेलाव नैबे सम बिबुंथि लानो थाखाय थेंक इउ। हस्तिनापुर बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे कचिं क्लास बानायदों बे कचिं क्लासाव फैनानै बिनानाव माबायदि फोरोंथाइखौ लानो हादों बा इमप्रुभ मोनदों बेखौ फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय। माबायदि मोनदों फोरोंथाइ होनायाव? हस्तिनापुर बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाव कचिं क्लास लानायाव आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा फोरोंथाइया माबायदि जादों सारमोन फोरोंनाया? सारमोन फोरोंनायाथ' मोजाङैनो सोलिगासिनो दं बिथांमोना मोजाङैनो बुजायना होयो। बुजिना मोजाङै ओरैनो माबे साबजेक्टखौ लानाय जादों दा? साइन्स मेथ्स इंलिश ग्रामार। थेंक नैबे समाव नोंथांखौ हस्तिनापुर बिजनी दखरा फरायसा आफादा जे कचिं क्लासाव साइन्सनि फोरोंगिरि हिसाबाव नोंखौ सायख'दों आरो नोंथाङा बेवहाय फोरोंथाइ होगासिनो गथ'फोरा बेसेबां इमप्रुभ जादों बेखौ एसे ओरैनो फोरमायना होनो हागोन नामा? आंनि मिथियाथ' गथ'फोरा फैया नङा सात्रफोराबो ओमफ्राय आरो गावसोरबो फरायसाफोराबो फोरोंनायखौ माबानानै मोजां मोननानै दा इसोरो फैबाय दं आरो जोंथ' जि होनांगौ जोंनि बायदिथ' जों होबायानो दं दा फरायसाफोरासो गावसोरनि बायदि फरायगोन ना फरायाखै बेखौ फरायसाफोरनावबो सोंबा जागोन। ओरैनो फार्स्टनि डेज आरो नैबे जोबथा सान थामहिनबा नैबे समहालागै 15 डेजनि एबभ जालांबाय दा बेवहाय ओरैनो गथ'फोरखौ नोंथाङा बेसेबां इमप्रुभ बायदि मोनदों बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा? आंथ' फरायसाफोरनि बायदिबा आं लानाय बायदिबा आरो गथ'फोरा फरायनायाथ' फरायदों मोजांबो मोनदों गावसोरबो आरो हानाय बायदि आं सिखायनाय बायदिबो फरायदों फरायसाफोराबो गावसोर मोजां मोनदों दा फरायदोंबो बाङाय एसे गावसोरखौ बाङाय माबा नुदों आरो इमप्रुभ जानाय नुदों आरो ना? थेंक इउ। कचिं क्लासाव फैनानै फंबाया माबायदि मोनदों? मोजां मोनदों सार। ओरैनो माबायदि फोरोंथाइ होदों सारमोना दा बुजिना मोनगोन ना मोनाखै बेखौ एसे फोरमायना होनो थाखाय आं खावलायदों। मोनदों सारमोनाथ' मोजांखौनो बुजियैफोरखौ सोंनायावबो मोजाङैनो बुजायना होदों माबा मोनसे मिथियैफोरखौबो मोजाङै
खोथादों औ बेखिनियाव ओरैनो माबे माबे साबजेक्टखौ बांसिन दा बेवहाय माबे माबे साबजेक्टखौ लानानै फोरोंथाय होदों बेवहाय इंलिश ग्रामार साइन्स आरो जेनेरेल मेथ्सखौ लानानै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं नैबे समाव हस्ना परभेजनि दखरा फरायसा आफादजों जे खुंफुंजानाय कचिं क्लास बे कचिं क्लासनि गासै नुथायखौबो दिन्थिबाय आसा थिदों नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे आफाद जाय आफादआ सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै फारफ्रोम बिथिङावबो बिथांमोना खामानि मावगासिनो मेंनाय गैयै जिरायनाय गैयै नैबे बर' माहारिनि थाखाय बर' ससाइटिनि थाखाय थ' नैबे समाव आङो बेखौनो खावलायगोन जे बिथांमोननि खामानि मावनाया बे स्पिरिटआ इयुनसिमबो थाबाय थाथों आं बेखौ मिजिंथिबाय आरो लोगोसेनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदावबा अन्नानै साबस्क्राइब आरो शेयार खालाम स' लोगोफोर दिनैनि ब्लग्स भिडिअ'सआ बेखिनियानोसै उनफोराव लोगो मोनगोन स' स्टे टिउन